পরিবার টোটাল ভোটার খেবো 23 ভোটার বড় বিজেপি পার্টিনি সিপিএম বাই বিজেপি नि फाइये 23 भोटार त ओ तिब्रामो थाना बनो बरो बानारम लाहा त सारै सानजा लखला ओ प्रग्रामनो जत लिडार फतो नवो मुखेबो खबला चामरिया 3 भोटार बिजेपि नि प्रताप रिया 3 भोटार बिजेपि नि चंद्रजय रिया 2 भोटार बिजेपि कांचा रिया 4 भोटार सीपीआईएम ननीराम रिया 2 भोटार बीजेपी अलेंद्र रिया 2 भोटार बीजेपी वीरेंद्र रिया 5 भोटार महंत रिया 2 भोटार टोटल के 23 भोटार आस्त फैमिली नि नखंनि जत तिनि त्रिपुरा थाना हामिये ब्रां बानारम लाहा जतनो जेरो फाइमेन रनो हामबाय आखे जे त्रिपुरा थाना हायाव फाइने रनो ब्रानो आं खाचमा जों जातो सालायो आबो एचिने हानि दैखनाय मो पान्दाव जाति तिनि लास्ट फाइट बनो पाइथकनो साल महाराज नि नाहि मनो हाये तिनि ब्रां हामियो ये नेशनल पार्टी खे दमनो ब्रां बेराये फाइलेहा तिनि रो एत बছর सीपीआईएम खे दनाय 25 বছর आखे दीर्घदिन आबरो जिनि जातिनि दैखमो पान्दाव ब्रां बनो महाफो आरो मायनमा क्रय आरो बस जातिनि बये गौतिसा सामेनमा क्रय आखे त्रिपुरा था ओ हामियो ये तिनि रो फाइलाय जा के बीजेपीओ 5 বছর ब्राउन मिथ्याबादी कौफी बाइके फिल्म तांचाने रौनो रेगा बसरो 200 दिन के 340 टाका रिया नाय फिल हा दिनै बुरजुपुरा बात्ता 2000 नाय फिल हा आखे त्रे ब्राउन जतो कौफी माइरो मांगना चारि पिए त बसि पाइथाव फोके आबो देखे फिल फिया ताके माइरो बाजाराव 35 टाका आंगे ब्राउन पाइचामा निति पञ्चायत नि आयो लतो निति पञ्चायत नि साउथ करबो फिलनजय पारा करबो ग्राम पंचायत पाराके फिलनजय पारा भोटारके खलफेता नकथाइके बो खुंचाय